लोगोफोर, नोंथांमोनहा जाय जाय गियो एबा मुगैयो, दिनैनि बे भिडिअखौ दानाय आरो नायथारोबा गोरोन्थिया आंनि नङा। नायलांदो बिदिब्ला। हेल' लोगोफोर, नोंथांमोन गासैखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव फिन खेबसेबाव आरो गोसो गोथारै बयखौबो गिबियावनो बरायनानै लाग्रोबावबाय। ओमफ्राय नै दिनैनि भिडिअआ थारमाने जों दैयावहाय खुसिया फिसा फिसा जावनानै लाबोदोंमोन आरो जों बेखौनो थारमाने एवजानानै नोंसोरनो खोन्थानो सानदोंमोन आरो। ओमफ्राय सरि, सिगाङाव निमाहा होदो। आरो थारमाने जों खुसियाखौहाय लाबोनानै बेनिफ्राय गोदानानैहाय थारमाने दोनखाबायमोन आरो बेनिफ्राय जों उनावहाय एवनायखौबो जानायखौ भिडिअआव खोन्थागोन होननानै। ओमफ्राय थारमाने जों बेलासियाव दसे बेरायहैनायावनो न'नि माखासे मानसिफ्रा एवनानै दोनखाबायमोन आरो बेनि थाखाय जों भिडिअखौ एवनायखौहाय खालामनो हायासै लोगोफोर। बिनि थाखाय भिडिअआ ससेल' जाबाय, बिनि थाखाय निमाहा होदो। ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो लोगोफोर। ओमफ्राय नै एबारावहाय थारमाने सारायावहाय दै गुदुं फुदुंनानै लाबोबाय आरो ओमफ्राय नै गिलु बालु बुथारखाबाय, डाइरेक्ट गोथाङैनो दै गुदुंखौहाय लुसननानै फोथैजोब्बाय आरो फाग्ला बायदि बुथारखाबाय नै। ओमफ्राय नायलांबावदो। सान्दुंआव राननाय बायदि जाजोब्बाय। गाज्रि गाज्रि गुफुर गुफुरनो मा दै गुदुंखौ गनजों एरहरबाय गैला। दांनो हाबाय एबार आयदै। बे गोदावा खमथार जागोन बे। र' र' र'। बारा गोबाव दोनजाया। होदो दे। जाबाय, माबायो बांद्राय रुइबा दा एवनायाव गेब्लेयो। दै गुसु होफिनबानो जायोब्रा बेखौ। मा ओमफ्राय जेबो खालामला। दै गुदुङाव होनानै बिदि जाबाय नै महरा। ओमफ्राय ओमफ्राय दा दै गुदुङाव होसननानै लाबाय नै। थारमाने बेहाय बिदला दंना, बिदलाखौहाय बोस्रोनोसै आरो आदुवा बिलाइजोंहाय। बेनिफ्राय आदुवा बिलाइजों बोस्रोदबाय, बिदला दंना, थारमाने बियो बेखौ गारनांगौ आरो जानायावहाय। ओमफ्राय बेखौ बोस्रोदनानै एबाराव आरो ओमफ्राय आदुमब्रा बिलाइजों बोस्रोदखांनानै दै मोजांजों सुबाय आरो नै साफा जाबाय एबारावहाय। ओमफ्राय नायलांबाय थाबावदो। बोसोरै बायदिसो नुफिनलायबाय नै एबाराव। हाब, मासे मासेनो होनोसै नामा चावमिन बायदि? बरिया जागोनथ' गोलाव गोलाव अरसोदो। सारायाव दै एसे सुनानै दे दे सख' दे दे। सख'आलाय। सख' यानो बुखाया। दानिया सुखांनानै गासिखौबो साफा खालामखांनानै गोदाबाय आरो गोदानाय खनद्रायाबो नै थालिर बिलाइयाव खामफ्लायावसो लागायखाबाय। ओमफ्राय जोङो गोदाखांनानैहाय थारमाने एवनायखौबो भिडिअ खालामनो होननानै जों थारमाने दखानाव बेरायहैग्रोदोंमोन आरो दसे। दाना दखानाव बेरायहैनायावनो माखासे न'नि मानसिफ्रा एवनानै दोनग'बाय, बिनि थाखाय जों एवनायखौहाय भिडिअआव लानो मोनासै आरो बेनि थाखायनो सरि लोगोफोर। ओमफ्राय भिडिअआ बेखिनियानो, ससेल' जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामबानो जाबाय आरो कमेन्ट खालामनांगौबा खालामदो आरो चेनेलाव गोदान लानानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर। एबो बांला दुइथा। बोरै आधा केजिल' मोनानोलाय बेखौलाय? ए बारा आं हावै सुबायना। बारा जानांगौ। ओमफ्राय लोगोफोर, नोंथांमोना सोर सोर खुसिया जानो गोथाव मोनो आरो सोर सोर मोजां मोना आरो सोर सोर मोनजाफेराखै, कमेन्ट खालामबानो जाबाय आरो। बोरै सारसिबाव। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै सापर्ट खालामबानो जाबाय। ओमफ्राय बेनिफ्राय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनबावगोन। बयनिसिमबो गोजोननाय थाबाय भिडिअखौ नायनायनि थाखाय। Thank you so much बयनिसिमबो।